खुलुमबाय बयनिबोसिम उनसंना दाबसिननिफ्राय बकबो बरहरनाय थाबाय फैदों बागु बायदियाव गिबि रादाबावनो दङ बांलादेशनि नोगोरारिफोरखौनो हमनो मोननाय जायो। सुलुंफ्रा मोनथिनाय बायदिब्ला करिमगंज जिल्लानिफ्राय गुवाहाटी बासआव गाखोनाय सानै बांलादेशी नोगोरारिफोरखौनो आसाम पुलिसआ हमनो हायो। जेराव बिसोर आसामाव हाबखोमानो थाखाय त्रिपुरानि सासे दालालनो सासेयाव 3,000 रां होदों होनना मोनथिनो मोननाय जायो। हमजानाय सानै सुबुंफोरनि मुंखौनो 33 बोसोरनि शेख पापी आरो 18 बोसोर बैसोनि मासूम बिला होनना मोनथिनो मोननाय जायो। नैथि रादाबाव दङ ड्राग्सनि मुहुर जानांनाय सासे लाइमोना गावनिनो बिदा गेदेरखौ बुथारो। सुलुंफ्रा मोनथिनाय बायदिब्ला जिन्तु दास मुंनि सुबुङा गावनिनो बिदा गेदेर कमल दासखौनो उन्दुबाय थानाय समाव दाबा सुरिजों सुनानै बुथारो। नाथाय सुलुंफ्रा मोनथिनो मोनोदि जिन्तु दासआ ड्राग्सनि मैहुर मख'जाथावदि साननि समावनो बिसोर दावराव दावसि जायो। मानोना जिन्तु दासआ न'नि गेस सिलिन्डारखौनो फाननो नाजायो। बिसोर सानैनि गेजेराव दावराव दावसि सोमजियो। आरो बेबायदि जाथाय जानायनि जाथाय मोननानै पुलिसआ जाथायसालियाव सौहैयो आरो थासारिखौनो सामलायो। थामथि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लायावनो किक बक्सिं एस'सिएशननिफ्राय नेशनेल किक बक्सिं 2021 गवा रायजोआवनो जानाय बादायलायनायावनो साथाम बादायारि बिथांमोना देरहासार जानानै मेडेल मोननो हादों। बिथांमोनानो जाबाय राजु खेरखेटारि ब्रन्ज मेडेल, अनसाय स्वर्गियारि गल्ड मेडेल आरो सानफुज दैमारि गल्ड मेडेल। बिथांमोनखौ उदालगुरि जिल्लानिफ्राय दैदेनदोंमोन उदालगुरि जिल्लानि किक बक्सिं एस'सिएशननिफ्राय आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथाङा आरो नेहाथारि हारिदुवार दैमारि। ब्रैथि रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि मुसलपुर ओनसोलनि सिङाव थानाय आसाबारि गामिनि समर ब्रह्म आरो मिथिंगा बसुमतारी बिथांमोना बयलार दाउ फिसिना गावखौनो सुंथानो हानायजों लोगोसे नखरखौबो खुंनो हादों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे बयलार दाउ फार्मखौ थांनाय बोसोरनि सिगां मावगासिनो दङ आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बोसोराव 7-8 खनसे बयलार दाउ फिसिनो हानायजों लोगोसे खेबसे फिसिगासेयाव 1,600 फिसाखौ फार्माव सोनो हायो आरो खेबसेयाव 400 रोजासो मुलाम्फा लाखिनो हायो होनना फोरमायो। ब्रैथि रादाबाव दङ मानास सुकि इक' टुरिजमखौ दिसेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय दावबायारि बिथांमोननि थाखायनो बेखेवना होनो बिथांखि लाबाय। दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना दाबो उनसं रादाब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो।